Halo logoफोर Hai. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव आरोबाव फिन खेबसे बरायनाय बावहरनाय थाबाय। नै जों दायो बहाव थांदों नोंथांमोनाथ' टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं दायो माने न'आवसो दंफैयोमोन नालाय न'आव थांफिनसिगोन आरो ना जे हौवानियाव बेलेग न' टिक्लु बुंलायनानै बुंगोन थ' जों दायो रेडि जाबाय। आइ मोना बाबा मोना दोनथा होनदों आरोना जोंखौ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। नै रेडि जाखाबाय टप्ला टप्लिफोरा दा थांनांसिगौल'सै। आइमोननिया देलायनाय जाथ'वाखैनो नायनि र' इसोरखौ फाय जायाखैनो इसोरनिया जोंना टिक्लुजों आंजो जाबाय आरोना इसोरनिया दाबो जायाखै नेबावनांगोनसो जों टिक्लु फाय Mama nilai pada sini. No. Ini takkan silap. Hello guys, ini Siti ya. Mana apa ni gimana? नुवाखैनो भिडिअ दा जा थांसिगोन ना न'? नों फैग्राफोरा नै गारियानो बुंजोबलायदों एक्ट्रेस खुसि टिक्ल' नै Sir, सोरनो Nay. Sir. बेरायनो थांदों लोगोफोर ओंखायनो माने लाखिथ'ना दं गारिखौ। Hello. Hello. अ आंबो जागोन दे थास' बिथ'राइखौ मोनजा लोगोफोर मैयानो फैदोंमोन आङो माने उनाव भिडिअखौ बानायनो टाइम मोनदिया जानानै ओंखाम ओंख्रि संनानै ओंखामखौनो संना दोनाखैमोन बियो जोंसो फैना संफैदो ओमफ्राय नै गामियाव थानोसै गथ' लानाय मानसिया गथ' लानो होदोयो गामियावसो थानोसै गयसखौ ज्रोम जाना लानानै ओमफ्राय नै खासेया गथ' बखालिया Bureitar. Habar जायाखै आरो बुरैनानै दं। Kamari ini kan ini gundul gया जानो. Kalinya gundul gया जादो. gundul gया जादोनो. दिनैसो बानायबाय भिडिअखौ हाग्रानि मैगं लायनो थांदों बिसोरो थास' बिथुरि लायनो थांदों थास' हलं लायनो थांदोंनो जोंहा माने मैयासो आलासि जानानै फैबाय ओमफ्राय मैया भिडिअखौ ससेल' बानायनानै बानायफैफिननो टाइमखौनो मोनदिया समानो जादिया ओंखाम ओंख्रि संफैनानै दिनैसो बानायफिनबाय आरोना दानसोरां माखौ मिनदो हाय होनलाय हाय होन हाय होन नै जोंहानि टनि नै गोजां बोथोरखाय हांगाराव उन्दु उन्दु लेथ्राथार जाजोब्बाय नै दाउस्रि ओमफ्राय दानसोरां ओमफ्राय नो बाङालि गथ' बिमाया बर' बिफाया बाङालि ओमफ्राय नो जोंहानि न'आ भांगा सिंगा जानानै दंजोबो ओइनो दासो बानायबाय दं जायाखै सब भाङा फुटा जाजोबना दं नै आसेना सनानि नामा नोंना आसेना सनानि हा खोथालाय खोथा सनानि सोर दाना होनाय आबैया
मा ओंख्रि जानाय मांस ओंखाम मटर आलु बा दे आं बुंनायनि थुदो नोंसोर फैनाय नोखो सों आबैदो सोंदो आबै जायोना आबैया सोंदो सोरजो फैनाय नोङो पंकजदो फैदोनो नै लोगोफोर जोंहानि बाजैया मियासो न'निफ्राय मोनफैदों नालाय जोङो एबार बिराद मोजां भिडिअ बहनलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थादो सापर्ट होलांबाय थादो